आइबि गसपेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै रोजा रोजा हामलायनायखौ जासियो आरो बेबायदिनो नोंथांमोनखौ प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आइबि गसपेल मिनिस्ट्रियाव दिनै आरोबाव बरायनानै लायो। दिनैहाय आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे सुंद' गोदान भिडिअ लाबोबावबाय। बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलां, जाहाथे दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो मोननैसो इसोरनि गोथां बाथ्रानि गेजेरजों जों खायसे गियानफोरखौ सोलोंनानै लानो हायो। नोंथांमोनाबो सोलोंनानै लानो हायो आरो आंबो जोङो जयैनो सोलोंज्लायनानै लानो हायो। सोलोंज्लायनायनि सिगाङावनो इसोरनियाव आङो आर'ज खालामग्रोनि। जोङो बयबो मेगन मिसिगोन। आफा इसोर प्रभु जिशु ख्रिस्ट, आफा नैबे समाव नोंखौ हाजासे हामबाय होनदों, मानोना नों बिफा इसोरा जोंखौ अरायसम अननानै मोजाङै दैदेनो। आफा जों नोंनि अननायजोंनो मोजाङै जों थांनानै थाबाय दङ। आफा जोंखौ नोङो अनसोग्रा इसोर, जोंखौ नोङो माब्लाबाबो खैफोदाव खोख्लैया, खैफोद आफोदाव नोङो जोंखौ खोख्लैया। आफा जोंखौ बेबायदि मोजाङै दैदेनबोनायनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होनदों प्रभु जिशु। आफा नैबे समाव नोंनियाव गथायदों जोङो दिनैहाय आरोबाव बाइबेलनि बाथ्रा सिरिफोरखौ लानानै जोङो एसे नोंनि गियानफोरखौ जोङो सोलोंनो नागिरदों, जे नोंनि शास्त्रखौ जोङो सोलोंनो नागिरदों। आफा नों बिफा इसोरा जोंखौ बे शास्त्र सोलोंनायाव नोङो जोंखौ आशीर्बाद गोनां खालाम। आफा आं बुंग्रा आरो बयबो खोनासंग्रा, बयबो नायग्रा साफ्रोमखौबो नोङो आशीर्बाद गोनां खालाम। जाय आशीर्बादखौ लानानै जोङो बुहुमाव जेबो खैफोद आफोदजों मोगा मोगि जानाङा जासे, जोङो खैफोदजों मोगा मोगि जानाङा जासे जोङो जिउ खुंलांबाय थानो हायो आरो नोंखौ जोङो इसोर होननानै खुलुमलांबाय थानो हायो। हामबायदो आफा, जों साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिउ खोनासंग्रा बुंग्रा साफ्रोमखौबो नों बिफा सिनायखौनो गथायनानै साथामजों सासेल' बासायगिरि प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङाव बिबा आमेन। खायसे ओरैबायदि न'खरफोर दङ जाय न'खरफोरा जे अराय समनि थाखाय हान्थियानो गैया, गावजों गाव नांज्लाय खमज्लाय, बियो बिनि बाथ्रा लाया, बियो बिनि बाथ्रा लाया, हिन्जावा हौवानि बाथ्रा लाया, हौवाया हिन्जावनि बाथ्रा लाया, आरो बेबायदिनो बिदा फंबायनि गेजेरावबो जे गावजों गाव मानिलाया, गोरोबज्लाया, बेबायदि न'खर दङ। दा बेबायदि न'खराव अराय सम नांज्लाय खमज्लायानो जाबाय थायो। दा बेबायदि नांज्लाय खमलाय न'खर, गावजों गाव एना एनि न'खराव माब्लाबाबो हान्थिफैया। दा बिनिखायनो बाइबेलाव बेबायदि बुंदों, बोसोन बिजाबनि 17 बालाब 1 सिरियाव फरायब्ला जों मोनो, दुखुजों बुंफबनाय न'आव भज जानायनिख्रुइ सान्थि गोरान रुटिखौ फेरलेबसे जानाया गाहामसिन। हान्थि गैयि न'खर माने गोजोननाय गैयि न'खर एबा दुखुजोंनो थाबाय थानांनाय न'खर। बेबायदिनो जोंनि न'खराव दुखुआ अनेक रोखोमनि थायो, जे अनेक बेबायदिनो सर्स थायो दुखुनि। जिखि जायानो जाथों, जे दुखुजों बुंफबनाय न'खराव जे भज जानायनिख्रुइ, जे भज जानायाव जोङो बुंनो हायो माबा मोनसे जोङो जानाय लोंनायनि जगार खालामनानै रेडि खालामनानै जोङो रंजा बाजा जानाय, भज जानाय, जे बेबायदि जानायनिख्रुइ, बे भज जानायनिख्रुइ हान्थियै फेरलेबसे रुटिखौ जानाया मोजांसिन होननानै बुंदों। जों बाइबेलाव फरायब्ला रोखायै मोननो हायो। जे बेहाय बुंदों, दुखुजों बुंफबनाय न'आव भज जानायनिख्रुइ सान्थि गोरान रुटिखौनो फेरलेबसे जानाया गाहामसिन। जे बे दुखुजों थाबाय थानाय न'खराव जे भज जानायनिख्रुइ सान्थि फेरलेबसे रुटिखौ जानाया साबसिन, मोजांसिन, रंजानाय दंसिनो, गोजोननाय थासिनो, बेखौ बुंनाय जादों। जे जोङो भज जालायनो नाङा, भज जोङो जालायनो नाङा। जोङो भज जायाब्लाबो जोङो जोंनि सानफ्रोमबोनि जोंनि थांना थानांगौनि थाखाय आदार जानायाव, जोङो ओंखाम जानायाव, जेखि जाया जोंनि थांना थानांगौनि थाखाय आदार जानायाव जोङो दुखुजों थाबाय थायोब्ला जोङो जोंनि आदारखौ जोङो जानो हाया। आरो जोङो ओरैनोब्लाबो जोङो जोंनि जानाय आदारखौ जोङो दुखुजों थाबाय थायोब्ला, भज नङाब्लाबो जे सानफ्रोमबोनि जिउ खुंनांगौनि थाखाय, सानफ्रोमबोनि जोंनि थांनानै थानांगौनि थाखाय जोंनि आदारखौनो जोङो जानो हाया। आरो जोङो बे आदारखौ जोङो जाब्लाबो जोंनि जिबनाव जों गोजोननाय गैया, जोङो हान्थि गैया। दा बेबायदियाव जोंहा गोजोननाय गैया। गुबुन साइडखै जुदि न'खरा हान्थिब्ला, दुखु गैयाब्ला,
दुखु गैयै समाव जोङो फेरलेबसे जोङो रुटिखौ जानानै थांनानै थाब्लाबो जोङो बेवहाय गोजोननाय दं, बेखौसो जोङो बे बाइबेल सिरिनिफ्राय मिथिनो हायो। मेन खोथाया जाहैबाय जे जोङो दुखुआव थानाय समाव जोङो जानाय लोंनाय मोजां मोजां जाब्लाबो जोंहा हान्थि गैया, गोजोननाय थाया, बेखौ बुंनो थांदों। आरो बेबायदिनो गुबुन साइडखै जोङो गोजोननाय न'खरब्ला आरो दुखुआव गैयाब्ला, दुखुआव गैयि समाव दुखुआव थायै एबा दुखु गैयि समाव मानसिया फेरलेबसे रुटि जानानैबो जे देहाखौ गोजोननाय मोननो हायो आरो थांनानै थानो हायो, बेखौ बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोङो मोनथिनो हायो। बोसोन बिजाबनि 15 बालाबनि 19 सिरियाव बेबायदि लिरदों, जेराव नायनो बाज्लायनाय थायो बेयाव मोजांसिनथार बेदरजों जानायनिख्रुइ जेराव अनज्लायनाय दं बेयाव मैगंजों जानायानो साबसिन होननानै लिरनाय दङ। जोङो बे बाथ्राखौ जोंनि थाखाय गोबां गोसोआव लानो गोनां बाथ्रा, जे जोङो गंसे न'खरावनो थानानै माखासे मानसिफ्रा जे गाव गावनि जिउखौ मुलुगाव दैदेनलाङो आरो दैथायहरो, मुलुगाव थानानै गंसे न'खरावनो थानानै साफ्रोमबो मानसिया गाव गावनि जिबनखौ बारग'हरो। बेबायदिनो बे न'खराव थानाय समाव, जोंनि थांनानै थानाय समाव जे न'खरा जुदि हान्थि गैयाब्ला जोंहा जिबनाव जे थांनानै थानाय समावबो जेबो हान्थि गैया। दा बेनिखायनो बेबायदि हान्थि गैयै नांज्लायबाय थानाय दुखुजों थानाय न'खरफोराव मोजांसिनथार बेदरजों जानायनिख्रुइ जेराव अनज्लायनाय दं बेयाव मैगंजों जानायानो साबसिन। माने नायनो बाज्लायनाय जेराव दङ बेवहाय जे मोजांथार जाग्रा लोंग्रा मुवा, बेदर, दाउदै, ना बेबायदिनो जगार खालामनानै रेडि खालामनानै जोंहा जाब्लाबो जोंहा गोजोननाय गैया। गुबुन फारसेथिं जे मैगंजों जाब्लाबो जेराव गोजोननाय न'खर, जेराव नांज्लायनाय खमज्लायनाय दुखु दाहा गैया, बे न'खराव मैगंजों जाब्लाबो जोङो जोंनि जिबनाव हान्थि दङ। बेखौ बे बाइबेल सिरिनि गेजेरजों फोरमायनानै जोंनो होनाय जादों। आंनि लोगो नोंथांमोन, आं बारा गोबाव नोंथांमोननि सिगाङाव जे बिबुंथि लाखिनो सानासै। आं दिनै बाइबेलनिफ्राय फंनैसो बाथ्रा सिलि लानानै बाइबेलनि शास्त्रखौ आङो फोरमायथिबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो आरो गुबुननोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो बे इसोरनि बाथ्रा शास्त्रखौ मिथिनानै मोनो। आरो बेबायदिनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान आपडेटआ नोंथांनिसिम गोख्रैनो मोनहैयो। आरो बेबायदिनो आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों जे बाइबेलनि शास्त्र, गोथां बाथ्रा, इसोरनि बाथ्राफोरखौ जोङो सोलोंज्लायबाय थानो हायो। गोजोन्थों, आमेन, खुलुमबाय।